खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिफ्राय केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीजों आं बिबारसा बर' जों दायो दंफैयो माजबाद बियाबनि सिङावहाय थानाय बाथौफुरि गामियावहाय बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमाखौ बाथौफुरि गामिनि बानजायनायावहाय देग्लाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेयावहाय जोंजों लोगोआवहाय दङ माजबाद बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि खौरांसा दैमारि सारनिसिम गिबियावहायनो बाथौ बिबुंसारनिफ्राय खुलुमनाय थाबाय दि नोंथांखौ जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै बुंनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसारनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो लोगोसे बाथौ बिबुंसार नायगिरि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जोङो दिनै माजबाद बियाबनि सिङाव थानाय बाथौफुरि गामियाव जोंनि माजबाद बियाबनि 28थि बोसोरसालिया जथुमाखौ नैबे गामियावहाय साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। जाहाथे बे खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि बे माजबाद हालामनि रायजो राजाफोरनि जाहाथे मोजां फिथाइ मोननो हायो। जों बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायदों जाहा गाबोननि गेवलां मेलाव दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बुंथिगिरि मुस्रिमा सांग्रिली बर' आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव सलेन खुंगुर दैमारि बिथांखौबो जर'खा आलासि महरै जोङो हांख्रायनाय जादों। जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों जों मिजिंथिदों जोंनि माजबाद बियाबनि सिङाव थानाय गासै बाथौ धोरोम सिबिसुला सिबिसुलि रायजो राजाफोरा गोबां बिथिङाव जोङो जौगानो हायो। बे धोरोम सिबिनायनि गेजेरजों जोङो सोलोंथाइ बिथिङाव मोजाङै जौगासार होनो हायो गावबा गावनि गथ' गथायफोरखौ आरो बेजों लोगोसे जोंहा माने जोंनि सोलिनाय खान्थियावबो जाहाथे धोरोम सिबिनायजों लोगोसे साखोन सिखोन जायो। बे मिजिंखौ लानानै जों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। जाहाथे माने 100आव जोङो 100% नङाब्लाबो जोङो माने 50%ब्लाबो जोंनि गेजेराव माने जाहाथे मोजाङाव फैयो बेखौ जोङो आसा खालामनाय थादों। बे हाबाफारियावहाय बियाब गौथुमनि सिङावहाय थानाय बेसेबां गामिनिफ्राय आरो बेसेबां थान्दैफ्रा बाहागो लागोन बेफोरनि सोमोन्दै बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। बे हाबाफारियाव जोङो जोंनि माजबाद बियाबनि सिङाव गासै 45 गामि दङ। गंफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो 20 थान्दै बिहरनाय जादों। गुबै आफादनिफ्राय 10, माइनाव आफादनिफ्राय 5, लाइमोन आफादनिफ्राय 5, गासै जोंहा माने 45 गामिनिफ्राय 20 थान्दै फैनाय जागोन। बेयाव खमसे खम जोंहा माने 600सो थान्दैफोरा जमा जागोन दिनै। जोबोद साबायखर थाबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ एबा बानजाय आफादनि आफादगिरि बिथां मुस्रि सुनिराम नार्जारी बिथाङा जोंजों लोगोसे दंफैयो। बिथाङा बाथौफुरि गामि बाथौ आफादनि आफादगिरिबो बेजों लोगोसे बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरिबो। गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाथौ बिबुंसारनिसिम साबायखर थाबाय आरो लोगोसे जोंनि माजबाद बियाब बाथौ गौथुमनि गासै बिबानगिरिनिसिम मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दा बाथौ बिबुंसारनि गेजेरजों बिथांमोननि माखासे जोंखौ बानजाय आफाद दाना होलांनायनि गेजेरजों जोङो हानायखिनिखौ जोङो गामि आफादनिफ्राय जोङो माजबाद बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 45 गामिनि जाखिनि थान्दै बिथांमोन सौफैगोन जों बिथांमोनखौ जोङो जानाय लोंनाय गासै लाहार फाहारखौ जों खालामदों। दा बेवहाय जोङो हानायखिनिखौ जोङो बे सानैनि हाबाफारिखौ गोजोनै मावफुंलांनो थाखाय जोंबो आखायाव लादों। दा बे हिसाबै आं बाथौ बिबुंसारनिसिम आं बेखौनो मिथिहोनो लुगैयो जे जोंनि गामिनि गासै न'खर अनजिमाया जाबाय 50 न'खर। थेवब्लाबो जोङो दिनैनि बे माजबाद बियाब बाथौ गौथुमनि 28थि बोसोरसालिया जथुमानि जाखिनि हाबाफारिखौ
आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव गोजोनै जाफुंलाङो होननानै आसा खालामदों। दा बेनिखायनो आं बारा गोलाव बुङालासिनो बेखिनियाव नुजाफैनो हानाय गासै थान्दै नोजोरबायारि बिथांमोना जाहाथे सेरखाय फेरखाय जायालासिनो जोंनि जा एसे जगार खालामदों बेखौनो गोजोन खुसियै बयबो ग्रहण खालामलाङो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम बेखौनो साबायखर बावनाय थाबाय। बाथौ बिबुंसारनिफ्राय साबायखर बावबाय बानजाय आफादनि आफादगिरि बिथां